गैयानो दाबो एक्सल' नांदों जानांगोन मबाइला हरदों एसे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर जाय लाइभआव फैदों सासे फैजेनबाय ओरैनो जास्ट टाइम पास ओरैनो दसे लाइभआव थानोसै ओमफ्राय आदा ड्राइभाराबो इयाव फैनाय नामा हिजुमे यं फैद्रे गालमारावा जोंनि माबा दखानाव दं आङो मा होनोमोनलाय लोरोफो दखान लोरोफो दखानाव दं कमेन्ट खालामजेनदो अनसुला बर' मा खबर मोजां ब्रादार ओरैनो दखानावसो दं आङो टाइम पास जिरायलाबायनानै जेबो माबा गैया ओरैनो दंथ'यो दाखाल गोलायनाया हान्थुवा दोलानायानो बिदि जानानै थाजोब्बाय आंना स्टिकार जाबनानै थाजोब्बाय गगा मोननायाबो अयथासार जादोंलै गन्थंआनो थोन थोननो नै लोगोफोर ओरै फैरा आदा ड्राइभार ओरै फै खाथियाव फै आदा ड्राइभार फैद' आस्सा कमेन्ट नायनि दे लोगोफोर एसे ओमफ्राय मा होनदोंनो बिरदाव बर'आ मा ओंख्रि जाखो आदा जोंना माबासोलै आलु फान्थावसोमोन ब्रादार ओंख्रियानो थावथारामोन दिनै ओमफ्राय अनसुला बर' मा होनदोंनो बांद्राय लोंबा बिदिनो जायो आं लोङाना ब्रादार ओमफ्राय बाय बड' गार्लस हाय होनदों औ हाय लाइभआव फैनायनि थाखाय लोङाखैलै नैबेखौला लोङो दैखौला नैखौला लोङो ओरै फैरा आदा ड्राइभार ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे खबर सबर मारै दंलायो लोगोफोर नोंसोरो ओमफ्राय बड' गार्लस मा होनदों मा ओंख्रि जाखो आमाय होनदों नै एक्सुवेलि जोंना ओंख्रिया आलु फान्थावसोमोनलै दिनै मिरामिससोमोन ओमफ्राय दावदै फ्राय जेबो गैया ओमफ्राय नोंसिनालाय मा ओंख्रिमोन आमायसो ओरैनो दखानावसो दङ आङो लोरोफो दखानाव टाइम पास जिरायनानै दङ औ ओमफ्राय नोंसोरनालाय खबर सबर मारै दं दे कमेन्ट खालामहरदो मोजांथार एयार कन्डिसन बायदि आरोना जायगाफ्रा ओरैबो औवा बागान गोजा नालाय सायख्लुमनो बार नाङो खोलो खोलोनो ओमफ्राय माबाया होनदों नै अनसुला बर'आ होनदों अके सरि ब्र' जेबो नङा दे जेबो नङा औ जेबो नङा ओमफ्राय माबाया बड' गार्लसआ मा होनदों नै मोजां अके मोजां दे कमेन्ट खालामबाय थादो ओमफ्राय जायफ्रा लाइभआव फैदों ओमफ्राय लाइभआवहाय जइन जानो इन्टारेस्टिं मोनग्राफ्रा आरोना जायफ्रा कमेन्ट प्रुफ खालामहरनो हागोन जेबोलाय माबा गैखा ओरैनो जास्ट टाइम पास नोंसोरजों रायज्लायनो होननानैसो थादों आङो लाइभआवहाय ओरै फैद्रा आदा ड्राइभार ओरै फै जिरायफैरा दुरुमे यं फैद्रे नै रायज्लायदो सोरबा सोरबा गोरों नामा सानथालि भाषा गोरों रायज्लायहरनो हागोन नै यं फैद्रे मिना या दादा गालमारावा खुरि गिदिर मेना सेबां जाद जाद आरोना ओमफ्राय हनै बेबो नायफादों जोंना एसे रायज्लायहरदोरा मा मा ओंख्रि जालाखो नुदो रायजोफोरखौ ओमफ्राय बड' गार्लस होनदों नै आलु ओमफ्राय मा होनदों कफि ना बाथोन बेनो मोजांलै ब्रादार ओमफ्राय मा होनदों नै फानिराम गयारिया मा होनदों मा होनदों जाखो आद्रा मोखि
आस्सा अ एन्द्रामोखि थारमाने एसे सावथालिसोलै एन्द्रामोखिङा उरावनिब्लाबो मोखि होनना दे बाहागि ओंख्रिखौ माने उरावनि मा ओंख्रि होननाया एन्द्रा आमखि होननांगौ आरोना आमखि होनो आमखि सावथालनिब्लाथ' उथु होनो जाहैबाय नालाय से उथु होनगोन मा ओंख्रि होननाया ओमफ्राय उरावनि सोङोब्ला मा ओंख्रि होनना बुङोब्ला एन्द्रा आमखि होननांगौ आरो मा ओंख्रि जाखो बाजै होनोब्ला एन्द्रा आमखि नासक' होननांगौ आरोखि एन्द्रा आमखि मोखोथाय नासक' होननानैहाय ओमफ्राय सावथालनिब्ला मा ओंख्रि बाजै होनोब्ला से उथु हिलि होननांगौ आरोखि ना दे जादों दा आदा लायनाय नंगौ ओंखारदों बिदि आरोखि ना जेबो नङा ब्रादार होद नोंसिनिसो दंमोन नामारा ओमफ्राय दे खबर सबर कमेन्ट खालामबावदो ओमफ्राय नोंबो एसे सावथालनि रायज्लायहरद्रा आदा मा रोङा सेसखालै रोंबावानो नै गावसिनि भाषाखौ रोंबावलाया मा होननांगौ जाखोलै संसारालाय आइयो मानोथो बिदि रोङारा आदा नोङो सेसखालै नै रोंबावानो नै आइयो मा जानांगौ जाखोलै एसे आं देखायनि माबोरै जाखो इयो आरो सासे मिनियो रोंबावा हनै माबोरै जाखोलै नै गावसिनि भाषाखौनो रोंबावखाले रा नायसाय नै मिनियोसो नै देरा एसे सावथालनि रायज्लायहरदो रायज्लायबा मा खालामलादों होनहरसाय गोबां मानसिफोर दं हनै मारै जाखोलै गावसिनि भाषाखौ रोङा नै बावबावखाबाय मा खालामलादों रायजोफोर होनहरा दे आदा सावथालनि बिसोरनोबो रोंथोंना हनै नायलागासिनो दङ गोबाङैनो दे जारलालै रोंनायनोलै इयो ओमफ्राय मा होनदोंनो अन्जनाया मोजां नामा औ मोजांखाना बरिया बावरा गानफ्रा बरिया बरियाल' बाव ओमफ्राय बड' गार्लस अके इउटुबनि माबा हरदों ओमफ्राय भाषायाथ' रोङोब्ला गासिबो इन्टारेस्टेडखा आरोना रायज्लायनोहाय मानो होनना बुङोब्ला रोंनांगौल'सो दा रोंनोनो एसे सोलोङोब्ला बयखौबो रोङो नाजायोब्लाथ' जोंथ' ओरैनो लाब्रा रायलायलाबायो आरोना ओरैनो मा ओंख्रि जाखो माखो बहा थांदोंमोन बिदि आरोना ओंखाम बिना जानो आन्था ओमफ्राय मारै दंलायो मा ओंख्रि जालाखो कमेन्ट खालामदो दे लोगोफोर ओमफ्राय मा फानिराम बर' मा होनदों नै बोनां बुदुवा होनाखो बिदुवा आं बारा बुजिलायलाङासै बानां बिदुवा ए माने बेबो सावथालिनि होदों आरो हाय आदा होनदों नै रैसुमै ब्रह्मआ थेंक इउ सिस्टार लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि रैसुमै आजिखालि खबर सबर मारै दं ओमफ्राय सावथालनि माबा माबि सोंहरनो गोसो जादों नामा सोंहरनो हागोन एसे आं माबा खालामगोन आरोखि जायफोरा बे आंनि लाइभआव दङना जायफोरा सानथालिनि भाषा गोरों सानथालिनि कमेन्ट खालामनो हागोन मानो होनना बुङोब्ला नै आजोंहाय आदा दंफायो सानथालि देन्जारखा ओमफ्राय बे माने जायिखौहाय आंखौ रायगोन आरो ररा दुरुमे दे हर माने मानसि फैदो आरो दखान दं नालाय मानसि फैदो आरो पेसेन्जार ओमफ्राय बड' माइ मा होननांगौ जाखो सापर्ट मि अके थेंक इउ सेसखारा सानथालिनि बुंनो थिनबाय रोङा सेसखा ओरै दंबावो हनै सासे बेखौबो आं देखायगासिनो दङ नोंसोर ना बै सासेखौहाय बेबोलाय गावसिनि भाषाखौनो रोंखालै गोरों रायज्लाया खिन्थु अयथासार गोरों खिन्थु रायज्लाया नै खामानि गैया नै मोनजा मोनलोङा बेखौ गम खनना जादोब्रा बेबो आरोखि ना बरिया नै ओमफ्राय सासेया नैबे नै सासेया नै सावगासिनो दं आरोना ओमफ्राय दखानाथ' एयार कन्डिसनखा जोंना बरियाखा ओमफ्राय कमेन्ट नायबावनायसैलाय आङो
मा होनदों फानिराम गयारि आं नोंखौ मोजां मोनो होननायालाय थांबायलै इयो आं उरावनि खिन्थानोसै निंआन एन फोथारखान माने आं नोंखौ मोजां मोनो आरोखि ना माने आं नोंखौ गोसोथि जाहैबाय उरावनिब्ला निंआन एन फोथारखान जाहैबाय आरोखि बै सावथालनिया हनै थांबाय बारा आं रोंजोबलाय लाङालै ओमफ्राय एसके बड' मा होनदों मा खालामदों आदा पार्टनार्स माने मोजां ब्रादार ओरैनो दखानाव जास्ट टाइम पास ओरैनो जिरायदों ओमफ्राय जेबो कनसेप्ट गैया बेखायनो आं भिडिअबो बानायनाय जायाखै दिनैहाय ओमफ्राय गन्थंआ गगा मोनना थादोंना एसे गोस मोनबाय थादों आं देहाखौ बारा थिग मोनाखै बेखायनो आं भिडिअ बानायनाय जायाखै ओमफ्राय दा ओरैनो टाइम पास लाइफआव दं आरो एक्सुवेलि आं थांनो नागिरदोंमोन बैयावहाय एसे सालमारा खाथियावहाय एसे थांनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय थांनाय जाथ'वाखिसै बोरैबाबा गद गैया दा बेलासियाव थांनोबो हागौ आङो ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो खबर सबर कमेन्ट खालामदो अखाबो बारहुंखाबो फैबाय थायोना दा आजिखालि गोजानावबो थांला बायजालाय लाङा ओमफ्राय थाङो ए ओमफ्राय मा होनदों नै सना मा होनदों सना टेकि हेल' होनदों औ हेल' मोजां आइ एम फाइन ओमफ्राय खबर सबर मारै सना टेकि मा ओंख्रि जाखो कमेन्ट खालामदो एसके बड' मा होनदों पार्टनार माबा हरदों बियो इउटुबनि कमेन्ट खालाम जथे मथे कमेन्ट खालामलाबाय आरोना ओरै खालामनानैल' थुलाबायनानैल' हरलाबो जायो ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होनहरदों नै जोंना सना टेकिया जोंना माने ओंख्रिया दिनै माबासोमोन आरोना मिरामिससोमोन खुनु माबा गैया आलु फान्थाव ओमफ्राय माबा दावदै फ्राय माबा माबि बिदिसोमोन आरोना जोंना ओंख्रिया सना टेकि बहानि आङो चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलानि आरोना ओरैहाय सापागुरिजों दावखोनांगौ जोंना खैला मैला होननाया ओमफ्राय माबा आरो एनस ब्लक मा होनदों नै हेल' आदा औ ब्रादार मोजां बिदिनो दखानाव दंलाबायो एनस ओमफ्राय एसके बड' आं चेनेलखौ सापर्ट खालामो थिन आदा एसे थारमाने बे एसके बड' पार्टनार्स माबाया चेनेल दं आरोना अननानै माखासे आंनि भिउवार्सफ्रा नैबे फंबायनि माबाखौहाय थांनानैहाय सापर्ट खालामहैनो हागोन आरोना जाहाथे जों बयबो माने एसे दावगालांनो हायो रायजो राजानि अनसायनायजोंनो नों आंनि अनसायनायजोंनो आरोना दा जायफ्रा भिजिट खालामहैनो हागोन ओमफ्राय जायफोरा अनो मोजां मोनो माने साबसक्राइब खालामना होनो हागोन आरो दा बेनो आरो ओमफ्राय सना टेकि आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामहोदो अके थेंक इउ आंथ' माने ओमफ्राय आंथ' आरो फ्रायनानो आंनावहाय माबा दंखायोना सापर्ट दंजोबखायो एक्सुवेलि दा सना टेकिनि जायफ्रा सापर्ट गैया अननानै माने सापर्ट खालामना होनो हागोन जाहाथे माने बयबो मोजां रायजो राजानि अनसायनाय मोननानै कनसेप्ट लाबोनो हायो एबा मोजां भिडिअफोर लाबोनो हायो आरो दा खावलायनाय थाबाय बेनो आरो ओमफ्राय एनस ब्लग ओमफ्राय आदा आंलाय दासो आं खामानि गावसो आस्सा दे ब्रादार खामानियाव थाखानांगौ एक्सुवेलि ओमफ्राय दे कमेन्ट खालामबाय थारलानो हागोन जायफोरा लाइभआव फैदों अननानैहाय गगा मोनदों आंना माने भइसआ ओरैबायदि मोजां ओंखाया गगा मोननानै दङ दाख्लै अखा सिजाबायना एसे दाख्लै लादांगुरियावबो एसे बैसागु फांसनाव थांनाया अखा सिजालाबायनाय जादों दा बेनो खुब बसिदों आरो एसे गगा मोनदों गन्थंआ एकदम हाङा मोना बिदि जादों आरो ओमफ्राय आदा आंनिखौबो नोंबो सापर्ट खालाम अके थारमाने नोंनि चेनेला सापर्ट गैयाब्ला दा जेखिया जा आंनि भिडिअआवहाय कमेन्ट खालाम दे आं चेक खालामगोन दे ओमफ्राय दंखायो होनदां बोरैबाबा फ्रायनि आंथ' जेसेबांनाखि माखासे जोंनि गोदान इउटुबारानो जा बोरायानो जा फुरानायानो जा आं गासैखौबो माने सापर्ट खालामखायो आरो ओमफ्राय फ्रायनि सापर्ट गैयाब्ला आं सापर्ट खालामनाय जागोन दे ओमफ्राय आंनि चेनेलावल' जेखिया जाया मोनसे भिडिअ कमेन्ट खालामब्लानो जाबाय हाय होननानै होमबानो जागोन आरो
ओमफ्राय एनस आदा आंनिखौबो बुंनानै होदो एनस फंबायनिबो नै चेनेल दङ भिजिट खालामहैनो हागोन जायफोरा बेयावहाय जेसेबांनाखि चेनेल दंलायोना अननानै गावजों गाव भिजिट खालामलाय हा नायलाय ओमफ्राय नायलायनानैहाय सापर्ट खालामलायना हो अननानैहाय माने दाथ' गोदान चेनेलब्ला माखासे मनिटाइजेसन खालामनो थाखायहाय साबसक्राइबारनि गोनांथि वाच टाइमनि गोनांथि जायो नालाय दा बेनिखायनो नायलायना होबानो जाबाय आरो आंनाबो दंबा आंबो बेलेगनिखौ नायना होयो ओमफ्राय आंनिखौबो जेन गुबुनफ्रा नायो बेफोरबायदि आरो नायलायना होनानै वाच टाइम बा बे साबसक्राइबारफोरखौहाय कमप्लिट खालामना होबानो जाबाय आरो जाहाथे थाब मनिटाइजेसन खालामनो हायो ओमफ्राय एसके बड' फेमासआ मा होनबावनो आं ओंखाम जानोसै आदा अके जादो दे जादो दाथ' फ्रायनि टाइमाबो नै 1ता जानोसैयानो जादो ओमफ्राय दे कमेन्ट खालामनो हागोन सोरबाफोर गोदानब्रा ओमफ्राय लाइक खालामनो गोसोब्ला लाइकबो खालामनो हागोन भिडिअखौथ' आं जेबो लाबोथ'नाय जायाखै दिनै नायनि दा बेलासिसिमाव मा जायो जेबो कनसेप्टथ' गैथ'वामोन दासिमाव खाथा नेमखि होनाय लोगो लोगो सेव जाखानांगौ आरो उना होमब्लासो खाथा नेमखि आरोखि ना ओमफ्राय दे दाबो दंलायो 7 जन थेंक इउ आंनि लाइभआव थाबाय थानायनि थाखाय हाजासे हामबाय होनो ओमफ्राय खबर सबर मारै दंलायो जायफोरा गोदान फैदों कमेन्ट खालामनो हागोन थाब थाब होयोब्ला थाब मोनोरा ने अना हिट जानानै थानांगौ थारमाने दखानावसो दङ आङो ओरैबायदि मोजां आरो दखानाबो गुसुखा बार गोजोन गोजोन फैबाय थायो आरोना ओमफ्राय आं कमेन्ट नायनोसै कमेन्ट हरदों नै जोंना मा होनदों नै गोरान अफिसियेलनो 0298K भिउस थेंक इउ हेल' होनहरदों आंनि लाइभआव फैनो थाखाय थेंक इउ आरोना मोजां आंनि लाइभआव फैनो थाखाय एनसआ मा होनहरदों आदा नों ओंखाम जाबायना जायाखै आं ओंखामाखौ दहायनो जादों जानाया एक्सुवेलि आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा लोगोफ्रानो सफैयाखै आरोना ड्रेसफोरखौबो आं चेन्ज खालामहैयाखै ओरैनो जास्ट जेबो रेडि गैथ'खाया ओमफ्राय दा थांनाय जायोब्ला थांनोसै ओइ माबा सालमारा खाथियाव आरो ओरैनो बेरायलाबायनोसो थांनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय लोगोफ्रा माथो सफैथ'वा दाबो ओमफ्राय गोरान अफिसियेला मा होनहरदों नै मा ओंख्रि जाखो आदा माने बयबो सोंखागोन ओंख्रिखौथ' थारमाने ओंख्रिया जोंना बेनो आलु फान्थाव आरोना ओंख्रिया ओमफ्राय दावदै फ्राय माबा माबि दिनै मिरामिस जेबो गैथ'वा बेनो आरो ओंख्रिया ओमफ्राय नोंसिनालाय मा ओंख्रि ब्रादार आदा नों नोंनि भिडिअ'खौनो नायो माने मा होनदों आदा आं नोंनि भिडिअ'खौ नायो थेंक इउ ब्रादार माने जों बिदिनो आरो नायलायखानांगौ जेनेबा आंबो बेलेगनिखौ नायो ओमफ्राय मा होयो मा होआ एसेब्लाबो नायनो लुबैयो नालाय नायखानांगौ फ्रायनिनो ओमफ्राय जुदिबा जेन माने नोंसोरनि नायनायजोंनो जोंबो मोजां मोजां कनसेप्ट लाबोनो हायो एबा माबा मोनसे जाथायफोर जानायफोरखौबो जेनेबा जों रायजो राजानो एबा बयनोबो सेयार खालामनो हायो आरो दा जोंबो बेखौनो हास्थायो आरो दा बयबो रायजो राजाफ्राबो माबा मोनसे जायोब्लाबो मिथिनो लुबैयो दा बेफोरबायदि आरो आंथ' टटेलि भिडिअ लाबोयो ब्लग भिडिअबो लाबोगोन आं ओमफ्राय माबा मोनसे मोजां जुदि डान्स पारफरमेन्स होनायफोरब्ला डान्सफोर मोजां मोजां मोसानायफोरब्ला आं बेखौबो होयो ओमफ्राय जेनेबा माखासे रियेलिटि घटना जानाय बेफोरखौबो आं होनो नाजायो ओमफ्राय माबा मोनसे कनसेप्टखौबो आं जेनेबा हायोब्ला होनो नाजायो बेफोरबायदि आरो माबा मोनसे मिथिं दावथिङानो जाया मानो बेफोरखौबो आं माने सेयार खालामनो नाजायो बेबायदि आरो दा नोंसोरथ' नुखायो आंनि भिडिअ'आव मा रोखोम आरोना ओमफ्राय एन'स होनफिनदों अके आदा आंनि खामानिनायनि बाय बाय अके गुड जब थेंक इउ
ओमफ्राय आंबो बारा गोबाव थाखाया लाइभआवहाय दसेल' थागोन आरोना ओमफ्राय जास्ट ओरैनो थाबावनोसै आङो 6-7 मिनिट आरोना आं बांद्राय गोबावबो थालाबाय थानो बायो ओमफ्राय कमेन्टआ एसे खम फैयो आंनाव फ्रायन हिन मानो होनना बुङोब्ला आं लाइभआव थाबाय थानाय जायाना दा बेखायनो आरो साबा दङ दाबो ओमफ्राय दसेल' थानोसै दे लोगोफोर आं लाइभआवहाय ओमफ्राय ओरैनो जेबोलाय माबा गैखा इम्परटेन्ट माबा गैखा ओरैनो जास्ट टाइम पाससो लाइभआव थानाय जादों কি বস্তু সেন অনলা দিয়া খাरै দিয়া খাবার লাগে রে সবজিটা ইন্দি পোকাটাও বঢ়িয়া খাবার কাৰণে মইতো এইটো ইন্দি পোকা যদি পাই মাছ মহ একো নালাগে আমাক मैस्था थिङा লগত मास गथाय सेस ओमफ्राय दे कमेन्ट खालामला दे सोरबाफोर गोदान फैदोंब्ला कमेन्ट खालामनो गोसोब्ला कमेन्ट खालामनो हागोन आरोना अनलि आं 5 मिनिट थाबावनोसै 5 मिनिट थाबावसिगोन एम्फौ मादों एम्फौआ गसंथेनो जालालै थारमाने एम्फौआ गसंथेदोंनो लोगोफोर अबाव एम्फौ गसंथेखो बबानिफुराव मा होनदोंनो दावगा बर' होनदोंनो आंनिखौबो सापर्ट खालामना हो आदा अके थेंक इउ दावगा बर' ओमफ्राय नोङो आंनाव सापर्ट गैयाला दा जेखिया जा आंनि भिडिअ थांनानैहाय मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय हाय होननानै ओमफ्राय दावगा मा होनदों दावगा बर'निबो चेनेल दङ जायफोरा सापर्ट खालामनो बयबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय आरो ओमफ्राय लाइभआवथ' बिदिसो फैयो आरो थाङो ओमफ्राय आंबो लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै बायदि मोनबाय आङो लोगोफोर जायफोरा लाइभआव दंमोन थेंक इउ सै दे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दास ओमफ्राय सोरबाफोर गोदान फैदों जानांगौ कमेन्ट होस्राबदो दे ओमफ्राय दावगा आंनि मिक्स लेंगुवेजसो आदा मिक्स लेंगुवेज आसा दे थारमाने मिक्स लेंगुवेजबाबो जायो एसेले मथा मथि फ्राय हिन्थु मानसिफ्राबो बुजिखायो नालाय दा एसेले आङो एसके बड' ब्लग खुलिनाय हिसाबैहाय आं बड' होदेरनायखाय आं माने एसेले बड'खौनो लाबोयो आरोना आं बेयावहाय माने गुबुन लेंगुवेज सोदेरा ओमफ्राय आं ट्राइ खालामदों मोनसे एसे बयबो गुबुन हारिफ्राबो बुजिनो हानायनि सेकेन्ड चेनेल खुलिनो नागिरदों इयो माने बड' लेंगुवेजाव जानाय नङा आरोना हिन्दी नङाबाबो एसामिस जानो हागौ एसे उनावहाय आं खुलिगोन आरोना जेब्ला आं खुलियो नैबे चेनेलावनो कमिउनिटि नुखागोन नोंथांमोना दा आं माने गंसे मबाइल नांबावगौ जानानै फैदों दा एक्सुवेलि गंनै इउज खालामनो बायो आङो इडिट खालामनायावबो एसे माबा मोनो माने बेनिबो भिडिअ थायो बिदि जायो दा बेखायनो आरो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि लाइभखौ बाय बायसै